सना बुं अच्छा नोंनो मबाइल नांगौ दे बेबि दे एकदम दान जागोन दे सिन्था दाजा अच्छा नोंनो स्कुटि नांगौ दे दे बेबि गाबोन फैदो दे गाबोन जागोन दे बेबि अच्छा दङ नोंनो दे दे जागोन दे हाय र' आंथ' नोंनि स्कुटिखौ हरखांखाबायमोन ना अच्छा दाखालि नांलायनायाव देख्रेबदों दे बेबि दे जागोन दे हरगोन आं दे सना औ बाबा बे क'क्राझारनि फ्लाइटआ फानदो हेल' आरो माबा नांबावगौ अच्छा बाबा बे गुवाहाटीनि फ्लाइटआबो फानदो गुवाहाटीनि फ्लाइटआ औ बाबा बे गामिनि बांलायाव फानदो बाबा बे नों सालायग्रा स्कुटाराबो फानदो दे जों थाग्रा न'खौबो फानसै आरो माबा नांबावगौ बाबा बे नों गोदो साइकेल सालायग्राया औ बेखौबो फानहरदो औ बाबा दे बाबा बे आइनि आइखौ सनाखौ फानहोदो औ बेबि नों जेखौ बिहरदों फिसा फिसा बुस्थुफोरखौ आं गासिबो पेकिं खालामजोबखाबाय औ लड होनानै आङो नोंसिनाव लाना थांसै दे दे बेबि दे दे बेबि दे माबा नांबावगौ बयफ्रेन्ड अच्छा बयफ्रेन्डबो नांगौ नोंनो दे बेबि दे जागोन हेल' ओइ प्रसान्त औ नों फुजानि बयफ्रेन्ड जानो औलै बेनो बयफ्रेन्ड नांगौनो जेबो नङा सिन्था खालामनांला जानांगौ आंनो हरजोबखाबाय बेनो नों आरामसे सुखि गोजोनल' संसार जायो दे बेजों दे औ दे लादो दे सना टिभिबोथ' नांगोन नोंनो औ औ बेबि बर' प्लासबोथ' नांगोन नोंनो बर' प्लासखौबो औ बेबि औ दे ब्रासखौबो हैखासै आं दे बेबि दे बे बेबि आं सालायग्रा गारिखौबो लांदो मार्सिडिसखौ औ दंबावो बेबि दंबावो र' नैबे आंनि एक्सिस बेंकनि एटिएम नैबे आंनि स्टेट बेंकनि एटिएम नैबे फाइल गोसोमाखौ मोजां नायदो बेयाव जोंनि गामिनि 10 बिघा हानि माबा दङ लेखा दङ बाव अच्छा बे रायलायनायखौबो नांगौ मबाइलखौ बेखौबो हैफाखासां दा फनाव डिस्टार्ब खालामहरलायगोन